Hello guys, आङो दा थांनो नागिरदों दाबसे जायगायाव बेनिफ्राय लोगोखौ नेगासिनो बहा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था अब्लानो नुगोन Tochilo Medicine Lagu orang lagu Hello guys aku थांगासिनो ना नै लोगोफोरा फैजोब्बाय बेनिफ्राय मा पार्सेल हरब्रा नायगौमोन ना जों दा मालाय पार्सेल फैदोंनो मिसनिया गुरु जेबो मोनलायाखै थाइजौ लानो ओइ दा इसोरनि लावगामानियाव मा दङ इखो नायग्रोनोसै जाबाय दांगोलै नोंखौ आं नुथाराखै ब्लगाव मालाय गुफुर गावदांदां जादों न'खरनि सासिनिनो नुजादों ना नुजाखै आं मिथिया स्टाइल खालामदों ओरैनो ओइ इमान साफा नुदो वाव नाय माय नै Wow. Mudah sebenarnya. Wow. What's so beautiful? Background pun ada. Itu tuh undang ya, beda orang kau nih nggak bisa ya. Ini loh, kan kita angol kalala. Hey guys, Thaijo. Birat lama dong subuh. Bon mai dia, Thaijo anda den, cat Thaijo dong kayu. Tinggal kaya. iPhone. Ini tuh iPhone kok kemana he? Cute nih Rabbit ni bima. Yes.เลยจะไม่ช่วยไว้เดี๋ยวให้หัดหลังซื้อคิวเหล่าแกพ่นออกมาเค็มไป Guys बिथांमोना थाइजौ हाननो नागिरदों नै थाइजौ फिथाइ बेखौ आम तोड़ने जा रही है गिदिर खानाया नामा बड़ा आम है खन खायाबानो मोननाय नङा जमा जोबो बहुत मेहनत कर रही है लड़के लोग और एक इधर से देख रहा है ये कुछ भी नहीं कर रहा है बस लेने आई है चोला लेके और ये दो कर रही है और ये यहाँ से डायलॉग दे रही है nggak apa ada bisa gini kanan ada bisa gini kanan ini mana satu kok nang ini taisi buya apa taisi buya nang apa ya apa lewat gede hai dapat yang pakai kita kade ini kami tahu enggak nih ini buyar ya Lo mau ngelang channel tapi taskin le tapi tanang gua ini video ôi này mình có mua cái gì trên thử lấy bản chính mai đi mà nó phải cái mà món con ra cái là bương ý chung ra nào đi dan đã có để hot để mua mình ăn han nào Wah, palcung apa kadang? Wow, dia. Oh, biar dia. Nuh, gila. Dia. Ini, इसको उठाओ. Aku kenal oleh demo mis. Yes. Mabang nu nama. Ada demo mis itu barlo ile hayu babu ika hayu. Misai kerjanya ini kesukai biat ke dong.
बैसागआव थगायदों नोङो लाफा फानफैलाय खनसे नों 30 लाबाखै आंनो मिथिया आं ओइ नो गोमोनखौ हरनाय गोमोनखो ओइ फैसायानोथ' सय गोमोन लरायनायसो ना मासो ओहो हाननायसि बाल्थिंसेमान जाबाय खयसां लागोन नामा नोंसानिया गोजानथार रजा जानांगोन ना ओइहाय नांखाबाय गोजौ जानाय फिसाफोरा जायाखै न'खर ओमफ्राय बाल्थिंसेमान लांनो नोङो आंनिनो आय आं हालालै ओइलाय थाइसे ओइनो ओइ नै ओमफ्राय नोंनालाय माइ एक्सट्रा हारसिं लागोन एख' जानो लांजोबथारगोन नामा नोंसोरो अबेबा सिङाव दं होनना बुंबाय थादोंमोन हाबनो हालै सिङाव हाबनो बै मायबा कम्पानि दङ इयाव सिङाव हाबना बुंबाय थादों गेटखौनो बारा लादों नालाय हाबजाथार' जोंनि मिक्स बारो हाननो होआबा थाङालै अबेबा बुंजागारगोन दिंखियायैनो बायनोसो मोजां जानानै दं हो गैया आम तोड़ना होनानै सासे लाना होया माखो ओरै फैनाय खालामब्रा ओरैजाय बुखोबो थाइजौनि महरा मोजांथारहाय गेट दानो इयो नै गेट दानो ओइ नै माबा इसको यूं लेके आने को राद्रायबाय खोमा मोननो जाबाय इयो आसार खालामनो गोरलैयाव लांफैनाया गोरलैयाव माबाना ओरै फैनाय खालाम बुखोबालाय ओरै बुखोबो सिंनिफ्राय साजोंबो नङा नों मोनस्रामनाय नंला दांखौ दान्दाखौ थिखांबाव दान्दाखौ एसे थिखांनिफ्राय नों लानाया जायाखै देमनायखौ सोर लानांगौमोन अयदि ना हागोन हाया इदिबा दिलिद्राय ने लादो एथ' गिदिरखौ नैनि ओइ ससेल'सो ओइहायनो मोनाखै लखबनानै फिसा फिसाखौ हरैनो ओइ थाइनि खालियाव थाइसे दंबावो खोमा हरैनो नोंसो खनजोबनो हादों दहायनो फार्स्ट साननायखौ हो गया सब रज'यो लांथिं थिखाना लियो माबायाव आख्लायना जों ओइलाय थाइसे मोननाय दंबावोमोन मोननायसो नागिरदों हनै हो गया लोग हो गया अभी हम जाएगा फार्मेसी
आं थाङा सोर सोर थांनांगौ सोरनाव जागोन खलायनिफ्रायलाय हाय लोगो फाय जाबाय थाइजौआनो थांनानै दा थान्दा लांनो फैदो थान्दा लाङो ना गरम लांगोनबा बेरखांलायदो नै गुफुरनो मा होनदो फैसा खानसोदो लाना फैयामोन मा गैयाबा बारायजोब्बाय दामफोरा थाइजौखौल' लादों आङो इमान मोजां नुदों आं मेगन सायले इदि नुबाथाय लेब्बाय थादों गोजाननिफ्राय नुदोंबासो बिदि गरलायो वाव ए हारसिंसोनो थोगोनलै मोजां जा गोथावथार रानलायनानै जा जालाय मोखाङावनो नायबाय था नोङो आंना सिखादोसो जानो होबाय आंखौ दैमुआ मस्टथार लायनांगौमोनलै इयाव मा बुखोनांगौमोन आरो ना बासन्तिखौल' जागोन दे जाना देखाय दैमु खनसे जालाय जोंनि फार्स्टआव बिराद गोथाव मोनजागौमोन बरिया इमान मानो मोजां नुदों जायगाफोरखौलाय दा थाइजौ जाखांनानै फैबाय गाइस भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नायनो गोसो दङब्ला फोरमायहर कमेन्ट खालामनानै अब्लासो आं बानायगोन